खुलुमबाय दिनै 17 मार्च 2024 रबिबार क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मालगाव ओनसोलाव इटा बानायग्रा फेक्टरिनि गार्ड वालआ हरखाब बायना गोलैनायाव सानै मानसिफोरा जिउ गोमादों। थैनाय सानै लेबारफोरनि मुङा जाबाय हासिना बिबि, बे जाबाय हिनजाव मानसि, आरो सुरामन आली। गंसे मटर साइकेलनि थाखाय सानै बिदा फंबायनि गेजेराव दुंहाव थासारि आरो बुथारलायनाय। उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव बिदा आरो फंबायनि गेजेराव मटर साइकेल पार्किं खालामनायनि सायाव नांलाय खमलाय जानायाव फंबाया बिदाखौ गोबौआथारजों गाग्लोबनानै बुथारदों। बिदा आरो फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बिमा आरो नखरनि मानसिफोरा बादा होदोंमोन, नाथाय लाखिनो हायाखैमोन। बुथारजानाय बिदानि मुङा जाबाय सन्दीप कुमार, 35 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्रा दायनिगिरि फंबायनि मुङा जाबाय बिपिन। उनाव बिपिनआ पुलिसजों हमजादों। आसाम पुलिसआ दरंआव सासे हम गार्ड जवानजों लोगोसे सासे सुबुंखौ रांनि केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। सानै दायनिगिरिफोरा आसाहार आलीनि बिदानिफ्राय रां दाबि खालामनानै आसाहार आलीनि बिदाखौ इनाय खालामबोगासिनो दंमोन। उनाव आसाहारआ पुलिसनि केस जाखांनायनि उनाव सानैबो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय आइनुल हक आरो शुकुर आली। शुकुर आलीया हम गार्ड महरै साख्रि मावोमोन। गुवाहाटी पुलिसनि एसटिएफ बिफाना नंखाय रांजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सैफुद्दिन सुजा आरो देबराज कर्मकार। लोगोसे बिसोरनिफ्राय मबाइल फन, गंसे हन्डा डिअ स्कुटि आरो वेगनारबो बोखांनो हादों। खर' गैयै खांख्राय 10टा आसि गोनां मानसिखौ बिपिएफ हानजायाव सोना लानानै बिपिएफ हानजानि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दं होननानै इएम रनजित बसुमतारिया बुंदों। जोंजों कन्टेस्ट खालामग्रा खुनु पार्टियानो गैखाया। बिपिएफनिफ्राय दिनै मा होनो खाम्फा बरगयारि बिथांखौ नाजाबाय थादोंमोन। बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों। मा होनो खांख्राय 10टा आसि गोनां, माने खर' गैयै 10टा आसि गोनां मानसिखौ बिपिएफआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दङ। दुखुनांथाव, खाम्फा बरगयारि बायदि सासे दैदेनगिरिखौ बिपिएफनि गोरबोआव जे थावनि होआखै, बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा जिखि बिपिएफआवनो था, गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था, बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे बिपिएफनि गायसनगिरि लिडार। गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बिपिएफनिफ्राय जे खाम्फा बरगयारिखौनो जे दिनै बिजाथि महरै फसंबाय सार क'क्राझार हिसाबै। वेलकाम, बिथांनो आंनिफ्राय कंग्रेसुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामथों, खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ, बे एमपि इलेक्सनाव गारालासिनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारि बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां, बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने बिपिएफनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय, बियो धंस' जानाय। फरायफुनाय लाइमोनफोरा आथिखालाव जे ससियेल मिडियाआव गोबां आरजाथावै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो सार। बयहाबो बुंनो मोन्थाय दङ, खिन्थु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ। दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि बिपिएफ सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ। थुंग्रिया, फारनै गोबौ थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौवो। गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन। सानजाहा थानाय जे बर'फोरा जे मैयानि गेजेरजों माखासे सोसनजाबाय बिटिआर आरो माखासे थाबावनाय दं, माब्ला सोसनजागोन? बे गासैबो जेंनाया जोबजोबलांगोन। 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जेंनाखौनो फोजोबगोन। बिपिएफ हानजाया आसामनि गासै 9 लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आरो गासिबो बिसायख'थियाव देरहागोन। बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुराव बिपिएफ हानजाया बिसायख'थि गेलेगोन होननानै आरो देरहागोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। दिनै बिपिएफ हानजानि सिदांसिन मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने 9 समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे 9 समस्तिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर।
मोनबा समस्तियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समस्तिनि एमएलए जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गा दास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो बास जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो सिदा खोथा जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटि आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन केन्डिडेट नागिरग्राया बहुद दङ बरपेटायावबो बहुद दङ गुवाहाटिनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन देरहागोन जोङो क'क्राझारावबो देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन दै जाबाय माखासे बेरेखा फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव डिफिबा जिर' जासिगोन बे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो सासेया सासेखौ बखिलायखायो मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायो बे इलेक्सन प्रसाराव बे जायो बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन सोरबा जोंखौ बुंगोन बे जायो इलेक्सनाव बेयो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि